खुलुमबाय आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों उदालगुरि जिल्लानि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां थाना पुलिसनि मोनसे गिदिरथार जाफुंसार। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धनस्रीघाट टाउननिफ्राय गिलु बालु गांजा एबा भां हमनो हादों। सासे बर' लाइमोनजों 25 बोसोरनि सासे बर' लाइमोनजों लोगोसे 2 कुइन्टेल 86 केजि 48 ग्राम जों लोगोसे रिंसार दैमारि मुंनि सासे बर' लाइमोन हमनो हादों। गोबांथार कौटि कौटि रांनि गांजा एबा भां हमनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरांनि जा धनस्रीघाट, बे धनस्रीघाटनि टाउनावनो बेबायदि गिलु बालु बे गंसे गारिनि सिङाव खमैबो 2-3 कौटि रांनि 2 कुइन्टेल 86 केजि 48 ग्रामजों लोगोसे रिंसार दैमारि मुंनि सुबुंखौ खानो हादों। माजबाद आदर्श रुपाजुलि गामिनि महन दैमारिनि फिसाज्ला 25 बोसोरनि रिंसार दैमारिखौ खानो हानायजों लोगोसे गोबां मानि कौटि रांनि गांजा एबा भां हमनो हादों। अरां धनस्रीघाटनि टाउनाव मोननो हादों कौटि रांनि भां एबा गांजा, जेराव अरां थानानि पुलिसा गोख्रों सिग्रोमनायजों लोगोसे गंसे गारि, बे गारियानो जाहैबाय AS01GF6706 बे गारि नम्बरजों लोगोसे रिंसार दैमारि मुंनि 25 बोसोरनि रिंसार दैमारि मुंनि सासे बर' लाइमोनखौ खमैबो 2 कुइन्टेल 86 केजि 48 ग्राम गांजा एबा भां हमनो हादों। आरो दिनै गिदिरथार जाफुंसार होनना बुंनांगोन। अरां थाना पुलिस बिफाननि मोनसे गिदिरथार जाफुंसार, कौटि कौटि रांनि गांजा हमनो हादों, जेराव माजबादनिफ्राय बरझार फारसे थांबाय थानाय समावनो बे समाव धनस्रीघाट सहराव पुलिसफोरनि जा गोख्रों सिग्रोमनाय, जा रेन्डम चेकिं खालामनाय, बे रेन्डम चेकिं खालामनायाव बरझार फारसे जा धनस्रीघाटनि खोलाहा बे बरझार लामाजों थांबाय थानाय समावनो अरां पुलिसा गोख्रों सिग्रोमनायजों 2 कुइन्टेल 86 केजि 48 ग्राम गांजा एबा भां हमनो हादों। दानिया नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नायलांदो माब्रै अरां धनस्रीघाटनि सहराव अरां थाना पुलिसा सिग्रोमनायजों जा माजबादनिफ्राय फैबाय थानाय रिंसार दैमारि मुंनि जा AS01GF6706 बे XUV गारिजों लाबोबाय थानाय समाव माब्रै हमनो हादों आरो मा फोरमायदों। जा गोबां मानि कौटि कौटि रांनि जा गांजा एबा भां लाबोनाय रिंसार दैमारिया केमेरानि सिगाङाव मा फोरमायदों नोंथांमोना नायलांदो। नाम तो की और Manik. Kopra kolen di malku. Hah? Agak apa kolen? Hah? Cuma kayak gitu. Apa naam to ki? Oh? Hah?
তোমালোকে চাই হোৱাচোন নাপায়